खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरोबाव फिन मोनसे गोदानै मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ। बर'नि मुंदांखा एक्ट्रेस मनालिसा हाज'वारि बिथांनि बे मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो बबे चेनेलाव हगारनाय जागोन दासिमबो बिथांमोनाबो फोरमायथ'नाय जायाखै आरो साननैसोनि उनाव मोनथिब्लाथाय नोंथांमोननि गेजेराव आङो थाबैनो आपडेट लानानै फैगोन।